खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 2 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 15 आसिन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि जिउआव दावगानाय आरो गोदान बिबानफोरखौ मोनदांगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो गोदान सौदा जागोन। नखराव गोजोन आरो खौसेथि थागोन। फरायसाफोरा गावनि फरायनायाव गोसो गुदुंजों जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। दान आरो सिबिनाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथाङा मान आरो सिनायथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै नोंथांनि फोथायथिजों नोंथांनि खामानिफोरा जाफुंगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जौगाथाय आरो मान मोनगोन। फालांगिया मुलाम्फा आरो गोदान खाबु लाबोगोन। नखराव गोजोन आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। आरज आरो आसार खान्थिफोरनिफ्राय इसोरारि गोजोननाया फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै नोंथांनि सुबुंथि आरो सानस्रिफोरा बयखौबो गोसो बोनो हागोन। नोंथाङा गोदान जाफुंसारनाय मोनगोन आरो खामानियाव हेफाजाब मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों डि आरो ओइच। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसारनाय आरो दावगानायखौ मोनगोन। फालांगिया दिदोम आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय गोजोन आरो हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मेंनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि नाजानाया फिथाइ मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय फोथाराव दावगानाय आरो मान मोनगोन। फालांगिया मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर लाबोगोन। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा फोथायथिजों सिगांलांगोन। सावस्रिया मोजां थागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोमो गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव नोंथांनि थाखाय गोदान खाबुफोर बेखेवगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय एबा सिनायथि मोननो हागौ। फालांगिया मुलाम्फा गोनां आरो दिदोम थागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि गेजेराव गोजोन आरो अननायखौ मोनदांगोन। फरायसाफोरा खस्थ' खालामनानै मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। सिबिनाय आरो ध्याननि गेजेरजों नोंथांनि गोसोआ गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनै खाफाला नोंथांमोननि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव दावगानाय आरो मान मोनगोन।
फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो सुखु गोजोन थागोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा आरज आरो दान होनाय हाबाफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मान आरो जौगाथाय मोनगोन। फालांगियाव गोदान गोदान दर-दाम आरो मुलाम्फा मोनगोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा फोथायथिजों जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि आरो एफ। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि सान जागोन। खामानि मावनायाव केरियार दावगानाय आरो गोदान बिबानफोर थागोन। फालांगिया मुलाम्फा आरो दिदोमथि लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय गोजोन आरो हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां थागोन। दान होनाय हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि मान आरो सन्मानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै नों गावनि खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय आरो सिनायथि जागोन। फालांगिया मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो सुखु गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। आत्मिक गोहो होनाया इसिङारि बोलो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि साननायफोर आरो बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मान आरो जौगाथाय मोनगोन। फालांगिया मुलाम्फा लाबोगोन आरो गोदान बिथांखि बानायगोन। नखराव गोरोबलायनाय आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। फुजा आरो आरज गाबनाया गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों सनाथि गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जुनिया जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसार आरो मान मोनगोन। फालांगियाव गोदान गोदान खाबु आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन आरो अननाया बांगोन। फरायसाफोरा गोसो गोरबोजों फरायगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेनि फानजामुथि नायनो मोजां मोनोब्ला सानसेनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।